बावैसो जोंनि बिसायख'थि आय'गा आरो डिलिमिटेसन कमिसन अफ इण्डिया जिथुनिखि आसामनि 126 माने बिधान सभा आरो 14, गं 14 माने पार्लामेन्टनि लकसभानि जिथुनिखि समस्ति, बे द्राफ्टखौ फोसावदों। बे द्राफ्टखौ फोसावनायाव जोङो जोंनि ट्राइबेल माहारि एबा बर' माहारि हिसाबै जोङो माखासे गोजोननाय मोनाखै। जों नुनो मोनदों जे 2003 मायथाइयाव माने बिटिसि दाफुंनायनि उनाव, जारखुंथाय दाफुंनायनि उनाव बे एलेखायाव जोङो सिक्स सिडुल एलेखा जिहेथु फोसावजादों आरो सिक्स सिडुलनि माने ओंथियानो जाहैदों to develop the tribal, downtrodden tribal community। बे हिसाबै माने हायेनारि जनजाथिफोरनि माने राङारि, समाजारि, गासैबो सोलोंथाइ बिथिङाव जौगानायनि थाखाय थांखि आजावनाय आरो बिथांमोनखौ मदद होनाय, गोग्लैसोनानै थानाय हारिखौ जौगाहोनाय, बे बिथिङाव जों नुहुरदों जे सिक्स सिडुलनि सिङाव थानाय जिथु क'क्राझार पार्लियामेन्टारिया, बेयो एसटि रिजार्भ सिट जानानै दंमोन, दिनैसिम दंमोन आरो बे रिजार्भ सिटखौ नैबे गोदानै दाफुंनाय जिथुनाखि डिलिमिटेसन, जिथु समस्ति निधारन, माने फिन दाफिननायनि जिथुनाखि थांखि, बे थांखियाव क'क्राझार पार्लियामेन्टारिखौ डि-रिजार्भ खालामनो नागिरबाय, बेवहाय फोसावनाय जादों आरो लोगोसे मंगलदैखौ दाननानै अदालगुरि खालामनाय जादों। जोंनि खोथा बेनो जे सिक्स सिडुलनि सिङाव जोङो क'क्राझार पार्लियामेन्टारिखौ जोङो एसटि खालामनांगौ होननानै जोङो सानो। आरो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, जोंनि हारिमायारि आफादफ्राबो गुबुन गुबुन बर' थुनलाइखौ लाफानानै, बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै माखासे मेलेमजिबि, माखासे सानसुमै बिथांमोनहा गोसोखांनानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु बर'नि मोनसे मैखोम माहारि आफाद, बिथांमोनखौ जों बुंदोंमोन जे नोंथांमोननि दैदेननायावनो बे दिनैनि काजलगावनि मेला जाथों आरो बे हिसाबै बिथांमोना खुंदों। आरो दिनै जोङो मोनसे रिजलिउसननि गेजेरजों जोङो भारत सरकारखौ आरो एबा माने इलेकसन कमिसनखौ जों बुंनो सानदों जे जोङो सिक्स सिडुलनि आधाराव क'क्राझार पार्लियामेन्टारिखौ एसटि हिसाबैनो लाखिनांगौ आरो बिटिसि एलेखानि जेसेबांनाखि माने एसेमब्लि समस्ति दङ, बेखौ माने सुबुं थासारिखौ नायनानै, सुबुं सानखोखौ नायनानै माने बे हिसाबैनो माने मुङा जेखि जाया मानो बे हिसाबैनो माने लाखिनानै माने बे समस्तिखौ दाफुंफिननांगौ होननानै जोङो दिनै मोनसे थांखिनि गेजेरजों जोङो खावलायनो सानदों। आरो लोगोसे जों आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायनो सानदों आरो भारत सरकारनि गाहाय मन्थ्रि आरो न'खर मन्थ्रिनो जोङो गोसोखां लाइजाम होनायनि गेजेरजों जों नारसिननो नागिरदों। आरो बेवहाय दिनै बाहागो लानाय जेसेबांनाखि मेलेमजिबि आरो जोंनि माहारियारि आफाद, बिथांमोनहा गावबा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखौ मदद होबाय। आरो जों थाबैनो आसाम सरकारजों सावरायगोन आरो बिटिसि सरकारनि जायफोरनिखि खुंथायगिरिफोर दं, बिथांमोनजोंबो जों सावरायगोन, बिथांमोनहा जाहाथे बिटिसिनिफ्राय मोनसे एन्डर्समेन्ट लेटार भारत सरकार आरो आसाम सरकार बेनो बिथांमोननो थाबैनो गथायो। बेखिनिखौ जोङो दिनै थांखि लाजोबदों। एसटिनि थासारिया माबायदि जागोन जुदि बेहाय नैबे आनरिजार्भ खालामनो हायोब्ला बे एसटि रिजार्भखौ? जोङो सिक्स सिडुलनि सिङाव थानाय ट्राइबेल माहारि हिसाबै जुदि जोङो क'क्राझार पार्लियामेन्टारिखौ डिरिजार्भ खालामनानै जुदि जेनेरेल खालामोबा, जोंनि बे मैखोम हालामाव जेसेबांनाखि हायेनारि जनजाथिफोर दङ बा बर'फोर दङ, बेयो बिराद माने मोनसे गाज्रि गोहोम गोलैगोन आरो जोङो इयुनाव सासेबो माने बर' मानसि, आगोलाव जेरोखोम बर' मानसि एमपि जादोंमोन, लक सभायाव जादोंमोन, बे एमपिखौ माने इयुनाव जानाय नङा होननानै जों सानदों। मानो होनना बुङोब्ला बेवहाय जुदि डिरिजार्भ जायोबा बेवहाय ट्राइबेल मानसिनि पपुलेसन एबा बर' मानसिनि पपुलेसन एज पार 2001नि जिथु सेन्सास, बे सेन्सास मथे बेवहाय। जनजातिफोरनि संखिया खम, माने बर'फोरनि संखिया खम होननानै बेवहाय दिन्थिनाय जादों। आरो बिनिखायनो बिथांमोनहा क'क्राझार पार्लियामेन्टारिखौ दाननो नागिरदों। दा दानब्लाबो जोङो सिक्स सिडुलनि आन्दाराव आरो हायनारि जनजातिफोरनि आर्थ सामाजिक राङारि बिथिं, समाजारि बिथिं, राजखान्थि बिथिङाव दावगानायनि थाखाय जिहेथु सिक्स सिडुलखौ जों मोनदों, बेनिखायनो जोङो क'क्राझार पार्लियामेन्टारिखौ एसटि हिसाबै लाखिनांगौ होननानै दाबिखौ दैखांगोन। आरो नांगौ जायोबा जोङो गनतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनोबो गोनां जानो हागौ।